हाबाब बे बाजै गावदांनि बिनानावलाय मासे साफालै गोसो जायो खाथियाव फज'ना लाना नायबाय थानो नाथाय बाजैया कि आंनो हरगोन नालै उदां उदां बेरायना जाग्रा मानसिनो र' बाजैखौनो फुस्लायफ्लानि आङो साला बाजैया एसे जिरायना दं नैबे चक्लेट गरनैदोनो फुस्लायफ्लानि र' बाजैनि खाथियाव थांनायनि सिगां इन्ट्र' मोनसे ग्रेन बाजै ओ बाजै ओइ फाग्ला गथ' मा जालाबायखो ना मोदाय सरजालाबायदों नामा थोद बाजै मा मोदाय अरजालाबायनांगौ गोदाव सोराव नैबे फान्थाखौ मोदाय अरनो हायो नैबे फान्थाखौ मोदाय अरनायनि सिगां बै अरग्रा मोदाया 10 बारसो साननांगोन डायलगाथ' लाजाखाया जेब्ला खाथियाव नुजाफैगोन अब्लासो मिन्थिगोन थोद बाजै बेफोरखौ बादो ओमफ्राय बाजै चक्लेट जानो बे गथ'आ मा जादों दिनै खनसेबा मेथाइ खनो खनसेबा चक्लेट जासिबायो ओइ फाग्ला गथ' मा बुंनो नागिरदों थालाय बुङा मानो आं मिन्थिखादों नों आंखौ माबा मोनसे बुंनो थाखायसो फुस्लायबाय थादों नोंनि नैबे नोमबाजैया थाखोसेसिम फरायदोंबाबो सोब बाथ्राखौनो हमना मोनखायो आंनि बाजैयालाय मा एसे टेलेन्ट दंलै मैदेर बायदिबाबो दिनै बुंथ'ला खोमालै गाबोन बुंनोसै थाद बाजै नोंखौलाय आंलाय मा फुस्लायनो नागिरलाबायनांगौखाय बाजै होना चक्लेट जानो नामा होनना सोंनायाबो फुस्लायनो नागिरनायसो जाबाय आरो दे बाजै दिनैनिफ्राय जासिला आं हारसिं थुसोजोबगोन जागोनहाय जागोन मानो जाया जानो नों आंनो बिदि जासिफेरा नालाय बेनिखायनो आं नोंखौ माबा मोनसे फुस्लायनो नागिरदों सानदों आरो जाम्बि बाजैया जायगायावनो गोथाङै गोदान थगायजाबाय दे बाजै होमबाबो दिनै नैबे चक्लेटखौ जाथ'नांला आंनो थुसोनसै नों मालाबा जादो दे अलंबार आं जाथ'ला दे बाजै बिदिबा आं दुगैनोसै दे जागोन दे मा सि जाम्बि आंलाय आंनि गोरोन्थियावनो दिनै आं चक्लेटखौ मोनजागाबाय आंनि गोसोआलाय मा एसे लेडिस गोसोब्रा बे फिसा खोथाखौनो गावनि बिबाजैनोनो बुंना लानो हाया आं बुंना लाहैथारगोन आं बुंना लाथारगोन आं दिनै गथ'आ मैयानिफ्राय मा खिथिबाय थादों सोरबा कि 10टा बाजियाव एक्सारसाइज खालामो बाजै आं नोंनाव माबा मोनसे खोथा सोंनिलै औ मा खोथा सों नोंनि नोंनानावनाव सोरबाफोर बुकिं दंखायो नामाब्रा मा बुकिंसै माने आं सोंदों गोसोथोनाय दंना गैया बेखौनो थरल'यै बुंनो हाया र' ओमफ्राय मानो सोंखो नों बेखौ आच्छा आं दासो बुजिबाय मैयानिफ्राय एक्टिं खालामफ्लाबाय थानायखौ बाजै नोंनि नोंनानावनाव मोजां मोननाय गैयाबा आंनो लाजासिगोन खोमा बाजै बिसोरो दिनै फैनो गोनांमोन फन हरदोंमोन बिदिबाथ' मोजांसिनसो जाबाय बाजै बाजै नोंमारगौ दा नोंगौथ' आरो फाग्ला थगायमाराखै दा थगायमाराखैथ' आरो आंनि गोसोम सानदिले आंनि गोसोआ दिनैसो अलंबार नों सम मोनोबा लाना फैबानो जाबाय बिनानावखौ दे जागोन बाजै आं दा दसे थाना लायना फैगोन जागोन दे माथो बोथोराबो गरम जाथारबाय बेहायनो दसे जिरायसैहाय अनजालि नेनाया गोबाव जाबाय नामा नेना मोनैनि ससे थाबायबोबाय आं
फै गाखोफैदो। औ जागोन दे। आदा बाजैनि न'थ' दंना गैयाब्रा? बाजै बाजै ओइ आदा नै बिमा आलासिया सफैबायानो खोमा थांनो नायलाय। र' आं नायहैनि। औ दे थां। ए बिनानाव मोनफैबाय। औ मोनफैबाय आब'। आब' गुमैयालाय न'आव गैया नामा? दङ थौ सिङाव जिरायहै आं लेंहैनि। फै बिफा अनजालिया सफैबाय थौ सिङाव जिरायहैनोसै। ए सफैबाय थौ। ए अनजालि सफैबाय? औ गुमै सफैबाय। र' थाथ' आं चेयार लाना फैहैनि। थां बिमा साहाखौनो फुदुंना लायदो। र' बिदिबा आं फुदुंना लायहैनि। अनजालि आइखौलाय मानो लाबोफादियासै? आइया न'आव रावबो गैयैखायनो फैनो हायासै। दे जेबो नङा। दे अनजालि नोंबौआ साहा लाबोगौमानि नों फ्रेस जाना फैद' थां। औ जागोन दे गुमै। अनजालि नै साया लोंफैदो जाबाय। हा अलंबारालाय अबावथो थांलायखो? गैया बे न' सिङावनो। अलंबार ओइ अलंबार। दे साया लोंदो। बिमा नै अलंबारा लिंहरदो। अलंबार ओइ अलंबार साया लोंफैदो नै गुसु जाजोब्बाय। फैथ'सिगोनहाय बिनानाव फै थांसै। थौदो बिदिब्लालाय। दे आब' गुमै आं न'आव थांनोसै। हा साननैसो थालांबावबानो जायो। औ साननैसो थालांबावबानो जायोमोन ना। नांलायला दे गुमै आइयाबो न'आव हारसिंसो दं। दे बिदिबालाय। अलंबार दे अनजालिखौ ससे दोनना फैदो। औ जागोन दे आदा थौ। अलंबार दोनना फैदो। औ जागोन दे आदा। थांदो दे अनजालि। औ जागोन दे आब'। दे थादो आब' गुमै। दे जागोन दे। मा जाखो अलंबारालाय? हा मा जाखो नोंलाय अलंबार?
नों मैयानिफ्रायनो जाया लोङा थागासिनो हामा जामारदों बुङा मानो बाजै आं अनजालिखौ जोबोद मोजां मोनो आं बेखौ दसे नुवाबानो आंनि गोसोआ थानो हाया आं अनजालि फैफिननांगौ मानि ओंखाम जाया बाजै आं बेखौ नेबाय थागोन दे आं दाजों रायलायहैनि हाब बिमा मानोथो सिरि सिरि जाखो नै माबा बिफा जोंहा अलंबारालायनो अनजालिखौसो मोजां मोनो मा बिदिसो समाजनि मानसिया जोंखौ मा साननांगौ जाखो जेबो खामानि दामानिखौनो मावनोनो रोङा बेफोरखौ सानबाय थाना मा जानो बिफा गथ'नि लाइफखौबोथ' जों नायनांगोन बेनोथ'लै बिमा दे नोंनिनो गोसोसै औ जागोन दे आब' ओइ आब' ए सफैबाय औ आब' फै सिङाव अलंबार नै अनजालिया मोनफैबाय हो बोरो अनजालि थारैनो नों आंनि खाथियाव फैफिनमारबाय औ अलंबार आं फैफिनबायथ' नों मानो बिदि जालांखो थ' ओंखाम जाहैनोसै बिमा बयलांसो सोलायदोलै जोंना जागोन दे खुलुमबाय जोंनि गपि प्रडाक्शन इउटुब चेनेलनि नायगिरि नोंथांमोन लोगोसे साबस्क्राइबारफोर आं बेखौनो बुंनो सानो दि नोंथांमोना जोंखौ दा जेरैबायदि सापर्ट खालामलांबाय दं थिग बेफोरबायदिनो इयुनहालागै सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय खुलुमबाय आं नोंथांमोनखौ बेखौनो बुंनो सानो दे जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोना सापर्ट खालामगोन होननानै आंनिफ्रायबो आं बेखौनो मिजिंथियो आरो लोगोसे जोंनि भिडिअफोराव माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबाय लोगोसेयैनो नोंथांमोनखौ आंनिफ्रायबो खुलुमनायखौ जासिहरो आरो नोंथांमोनखौ जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामना होगोन होननानै आरो मिजिंथियो आरो लोगोसेयैनो कमेन्टबो खालामगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय